Ini party dengan logoफोर बरायबाय भिडिअ'आव नोंथां बयखौबो ने इन्डियाआव थांफानो लुगैदोंमोन जाला थांनो ना थ' नायलांबाय थादो ना बरायबाय नोंथां बयखौबो बेयाव जों इन्टारेस्ट जागोन आरोना दिनै मोनसे पार्टि दङ बेदर मोनजागोन थांनो लुगैदोंमोन बेबो बेसारा दा सासे आदाया आंजों थांफागोन होननायखाय थांफानो जाला आरोना गारियाव सानै गाखोलांगोन जासिगोन सासे दे ओंखारलांबाय थानोसै नै ना लाखाबाय हेलमेट हारिबो बोथोरा अखा दोमैदों बिराद थान्दा आरोना अखा दोमैनायखायनो बोथोरा थान्दा बोथोर उपाय गैया थांनांगोन ना Yang sadar. Yang kita kajian tadi. Pai jabai berani. Siapa kamu berani itu kan nanti? Dan di baga. Om dan berani. Pai jagayaw. Yaw जागोन आरो मिटिंनि सियार बहायखाबाय मिटिं पिअ नायदो हाजोआ मिटिं जागोन आरो ना बेयाव जोंनि एभारग्रिन ससाइटिनि नै संग्राफोरा बिराद गोथाव संनो रोङोलै सोरबा नांगौबा लिंहर बिसोरखौ बेलाय नै बेयो हाग्रामा सारि फिसालथि इउटुबार नायलाय मोखां खिथियावलाय बाहाय macam mana sih? Lagau bayi bila mah dali. Lagau. Mama bilah kena singka kos botol kena main ani. Madu rumah dia. Hah? Lagau, gauri mangso, oma bedor, pork. Ambil dia dik lah. Tahu dek? Dia dik lah, obek bisku geran dengan interest saya tadur pun. Sabut kendeng jam cuy. Mungkin kau bawa nanti lah. Halo. Bela tisu greani ya. Megang dilatih sebenarnya apa saya nanggo warna nukli nanggo jangan deh ini bedor apa kuli go hugo oh ini bikin cuma aja sih bah ini apa selesai sih dong
मा हाबलांखो सोना लाबाय दिकियाव बे इनफाय खेवनांसिन जायो फुथुला लाफायलायबाय मेकानिकआ बिलाय डक्टरा ओरै इखो लिंहर नों जफायबानो नै ओंखाम जासिगोन जालांदो नै बिलाय मा दालि ओंखाम बेदर दैफोरा नै बयबो दोखायो गाजि ओरै लाखिजों जानायफोरखौ आं रानना होनायखौ जाजागोन माथो ओंखाम जानाया नायलाय डेन्जार काहा काहा सहैदों सोरबाबा उल्था मोखां जाना जाहैदों एवारफोनाबो जागासिनो नै अमा बेदर काहा काहा नै ओइ फुथिमानि सबाय जागासिनो टाग्ला बसाबो माथि लाहरदों टाग्ला बस जागासिनो बुरजाथार लाथारो बेदरफोरखौ नै लाखादों बाल्थिङाव लंगार बिथांमोना बाल्थिंखौ लानायलाय लोंखांबाय थांजोब्बाय मानसिफोरा नै गैला रावबो जोंहाबो थांसै थांफिनसै न'आव थांजोब्बाय खालि जाजोब्बाय जायगायाबो बिराद अखा खोबजोब्बाय अखा बोथोर डेन्जार खोबजोब्बाय नै दैमायानो दा न'आव मोनफैफिनबाय जोब्बाय आरोना मिटिङा जाहैदोंमोन ना जोंनि फिसा फिसा साहा बागानफोर आरोना जथुमसे जानानै मोनसे एभारग्रिन ससाइटि होननाय मोनसे ग्रुप दङ आरोना जायनि गेजेरजों जोङो साहा बिलाइखौ ज' खालामनानै फेक्टरियावहा लांनानै होयो स' बिनिनो जोंनि ससाइटिनि बे मिटिंखौ जथुमाखौ लादोंमोन आरोना देग्लाय बोसोराव जोंनि साहा बिलाइनि दामफ्रा बोरै थांखो फेक्टरिफ्राव माबादि जानानै थांखो जोंनि साहा बिलाइ हैनायफ्रा ना नेक्स्ट बोसोराव आरो माबादि खालामनाय जागोन बेफोर बाथ्राखौ सावरायनाय जादोंमोन ना बिदिनो बोसोरफ्रोमबो लानाय जायो मिटिंखौ थ' बिदिनो मिटिं लानायजों लोगोसे बाहेरनि जायगाफोरखौ नायथ'है बा बेयावनो पिकनिकफोर बादिबो मोनसे लानाय बादि हिसाबै मिटिंखौ गुबुन जायगायाव बाहेरायाव लायो आरोना थ' बिदिनो जानानै सावरायनानै दा जोबना थांबाय थ' न'आव मोनफैफिनबाय आं ना थ' दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना माबोरै मोनखो ना लाइक कमेन्ट खालामना खोन्थाहरनो हागोन ना लाइक शेयार खालाम दाबाव लोगोसे चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालामनानै होगोन आरोना थ' जों दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय